हेलौ गाइस आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दै होबाय थानांगौ नङाबा रानलांजोबो बारा बुरजा बादाय जायाखै मैगंखौ बेनिखायनो दै सानांगौ फिसा लादा नाङो आरो ओरैबो दं सिगांनि बेरखांजोब्बाय आरो दायो दा एसे एला ओरैनो ओंखारबाय दं सेरामेरा Mami, ơi, ơi mami, mami, 아자 그 지가 당당 무당 터는 게, 얼른 정리죠. लोगोफोर दिनै मागोनि 1 तारिख आरो आं दायो थांनो नागिरदों 1 नं भुरापगुर गामियाव एक नम्बर भुरापगुर गामियाव थांनो नागिरदों माने बेयाव सिमेन्ट बियाव बाथौ थानसालिनिफ्राय माने माबा हरदोंमोन आरो दिनै माने बेलागुरबो सावदों बेयाव आरो लोगोसे मेलबो लाफानाय जादों जाबोनो मान बावोनो लाइजाम फैदोंमोन थांसै बाय बाय थांबाय बेयाव फिथा होदों लोगोफोर आरो ओइखैजाय ओंखाम संबाय दं बेयो हाबलांग्रा लोगोफोर बेयावहाय जिथा गामिजों दिनै गाहाय फोरोंगिरि आरज जाबाय आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांखौ गावनि सिनायथिखौ दान खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लाना खावलायबाय जेब्ला बर'फोरा सोमावसारदोंमोन नै दैमायाव दावबायनाय जादोंमोन बेयाव ओंखाम संबाय दं लोगोफोर नै आरो बैयाव फिथा होगासिनो लाहार फाहार खालामबाय दं बेयाव ओंखाम माबादो ओंखाम दोनदो बेयाव मानखौ आजावनानै लाबाय नै लोगोफोर आङो आबौनि नामाव होदोंमोन बे गामियाव माने गोदोनो माने आबौमोना फार्स्ट हादान सिफाय फैदोंमोन बिनि थाखायनो माने मान बावहरदो आरो बिसोर गोदान माने गोदोनो सिगांसिन रायजो जाफैनाय नामाव